खौसेथिनि मुङाव स्ल'गानल' जानाङा। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव खौसेथिनि सायाव गेबें बाथ्रा बुंथिदों मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारी बिथाङा। नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन जे बावैसो सान सिगाङाव समाजारि बिजों एबा खौरां बिजोङाव बिटिसिनि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे बे समाव खौसेथिनि थाखाय जेब्लाबो आं दङ आरो खौसेथिनि थाखाय बे समाव सिगां बोयोब्ला आं हेफाजाब दं एबा मदद दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बे बाथ्राखौनो लानानै बे समाव सायखं बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव खौसेथिनि मुङाव स्ल'गानल' जानाङा एबा स्ल'गानल' जानानै थानाङा। मानोना बे समाव बर' हारिनि रायजो राजाफोरा बयबो गोरिब दोहोनि गासिबो सुबुंफोरा बे समाव खौसेथिखौ लुबैदों एबा हास्थायदों। बयबो सुबुंफोरा बे समाव खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंथिदों। बयबो हास्थायदों जे खौसेथि जानांगौ होननानै। नाथाय बे समाव खौसेथिनि मुङाव राजखान्थियारि मोनसे स्ल'गानल' जानाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारी बिथाङा। खौसेखौथ' बयबो लुबैगोन, गाहाय सोरबा गरिब बा सोरबा उन्दै गेदेरनिफ्रायनो बे खौसेथिनि बाथ्राया सोलिबाय थादों। मानोना बर'आ जाथियानो मोनसेल'खा आरो बेनि गेजेरावहाय जोंहा 35 लाखसल'। बेनि गेजेराव खौसेथि जानानै जों राजनितिखौ हमथानो हायोब्ला क्वाइट मोजां। जोंबो खौसेथिखौ लुबैयो। खिन्थु खौसेथिनि नामावहाय जुदि मोनसे स्ल'गानल' जानानै थायोब्ला बेखौहाय जों बुंब्लाबो मिनिंफुल जानाय नङा। सायखं बसुमतारी बिथाङा रोखायै बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव खौसेथिनि मुङाव स्ल'गानल' जानाङा आरो खौसेथिखौ बयबो रायजो राजाफोरानो लुबैदों। बयबो रायजो राजाफोरानो बे समाव हास्थायजों जे खौसे जाजानोखौ बे समाव हास्थायदों। मानोना बे समाव बर'आ जोबोदनो मोनसे खम सुबुं अनजिमा थानाय मोनसे हारि आरो जाय हारिया जुदि खौसेथि जुदि जायाब्ला गावस्रायोब्ला जोंहा जोबोदनो मोनसे जेंना एबा खैफोद दङ। जायनि थाखायनो खौसेथिखौ बे समाव बयबो लुबैदों आरो खौसेथि जानांगौ। नाथाय खौसेथिनि मुङाव स्ल'गानल' बा राजखान्थियारि मोनसे स्ल'गानल' जानाङा होननानै गेबें बाथ्रा बुंथिदों बिथां सायखं बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा रोखा खालामना होदों जे बे समाव बयबो रायजो राजाफोरा हास्थायनाय बायदियै बे समाव खौसेथि जानांगौ आरो स्ल'गानल' बे जानाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां सायखं बसुमतारी बिथाङा। खौसेखौथ' बयबो लुबैगोन, गाहाय सोरबा गरिब बा सोरबा उन्दै गेदेरनिफ्रायनो बे खौसेथिनि बाथ्राया सोलिबाय थादों। मानोना बर'आ जाथियानो मोनसेल'खा आरो बेनि गेजेरावहाय जोंहा 35 लाखसल'। बेनि गेजेराव खौसेथि जानानै जों राजनितिखौ हमथानो हायोब्ला क्वाइट मोजां। जोंबो खौसेथिखौ लुबैयो। खिन्थु खौसेथिनि नामावहाय जुदि मोनसे स्ल'गानल' जानानै थायोब्ला बेखौहाय जों बुंब्लाबो मिनिंफुल जानाय नङा, बिदिखौ नुदों। थ' जेखि जाया मानो मानसिफ्रा गावनो रियेलाइज जानांगोन आरो दिनैनि दिनावहाय बयबो बेखौनो लुबैदों जे खौसेथि जानानै जोंनि जेनोखि राजनितिक लकेलनि जौगानाय, इक'नमिक जौगानाय आरो बेजों लोगोसे गोबां जौगानायनि बेलायावहाय जोङो जयै खामानि मावनोब्ला मोजां, बेखौ आं लुबैगोन आरो आंनिफ्राय बेखौ बुंगोन। हाग्रामा आरो कमल बर' बिथांखौ नोंथाङा पार्सनेलि मा खावलायगोन? एक्सुवेलि आंथ' सासे सरकारनि मानसि जाहैबाय। थ' आंथ' सासे पाब्लिक बायदि बिथांमोनखौ खावलायनोबो हाया। बिसोर आंनि अथ'रिटि आरो गथै सिन्थाधाराथ' गावसिनावनो थागोन। दा बेनि सायावहाय आं बेखौहाय बुंनाया आंनि पार्टनिफ्राय मोजां जानाय नङा, आं बेखौ सानदों। थ' जेखि जाया मानो हाग्रामा बिथाङानो जा, बिथाङा जुदि मोजां ग्रेटार इन्टारेस्टखौ सिन्था खालामनानै माबा मोनसे पजिटिभिटिखौ सिन्था खालामोब्ला जों बेयाव मस्ट वेलकाम, जों बेखौ सिन्था खालामनांगौ। सार, बिसायख'थि फोसावदिनाया नोंथांनि समस्थियाव माबायदि सोलिदों नोंथांनि? ओरैनोथ' बयबो जुजिदों, सोरबा अपजिसनाबो जुजिगोन। आंबो जेरै गावनि लेभेलावहाय रायजो राजाजों गोरोबनो हागोन बेखिनिखौ केपासिटिखौ खालामबाय थादों। एसे बे सोलिबाय थादों आरो बे थांबाय थागोन। नोंथाङा देरहायोबा बेसेबांसो जौखोन्दो भट लाना देरहागोन? बेखौथ' बयबो क्लेम खालामगोन, टाइम एन्ड सिटुवेसनानो खोन्थागोन आरो रायजो राजायानो बेखौहाय सिद्धान्त लागोन। आरो आंनि बिसास आरो फेथ बेवहाय निस्सय रायजो राजाया मदद खालामनानै आरोबाव मोजां परिबेस आंनो होगोनखौ आं नुनानै दं।